बे समाव नैबे जोंनि जियागुरि गामिनि एलपि स्कुल 267 नंगिया एलपि स्कुलाव दिनै सरस्वती फुजाखौ दिनै जागायदों एबा जागायनो नादों। दिनै जियागुरियाबो बोसोरे बोसोरे खुंबोबाय थानाय फालिबोबाय थानाय बे सरस्वतीखौ दिनै बेखौ परिहदनि दारै दिनै बे सरस्वतीखौ जागायनो नादों। दिनै जियागुरियावबो बेबायदिनो बोसोरै सरस्वती फुजा होनानै साफ्रोमबो गथ' गथायखौ गुनि गियानि आरो गोरों खालामनो थाखाय जोङो बिमा बोरलिबुरि एबा सरस्वतीनाव दिनै आर'ज गाबनो जों बयबो जियागुरिनि फरायसुला फरायसुलि बयबो बाहागो लानानै दिनै बे सरस्वतीखौ जाफुंसार होनो नागिरदों। दिनै नोंथांमोनहा नायलांबाय थानो हागोन। बा मोनफ्रोमबो नियम निथिजों सरस्वती फुजाखौ खालामनाय जायो। सोरबाबा प्रतिमा फुजा आरो सोरबाबा जय जग्य होनानै सरस्वतीखौ खुंफुंनाय जायो। बेनि थाखाय जोंनाव नैबे जियागुरि 267 नं एलपि स्कुलाव जोङो जग्यजोंनो बिमा सरस्वतीखौ फालन खालामनाय जायो। नोंथांमोनहा नायलांबाय था, नुबाय थागोन आरो नुलांबाय थागोन। बाव जियागुरिनि साफ्रोमबो सेंग्रा सिख्ला बयबो दं आरो गथ' गथाय दंजोबो। बेखौ बे हाबाफारिखौ बानायदों जियागुरिनि लाइमोन सेंग्रा आरो लाइमोन सिख्लाफोर सेंग्रा सिख्लाफोरजों जयै बोसोरे बोसोर बे फुजाखौ खालामबाय थानाय जायो बा खुंफुंलांनो बेबायदिनो मावबाय थानाय जायो एबा दिन्थिलांबाय थानाय जायो। जोंहा सरस्वती जग्यआ जागायगासिनो दं, होगासिनो दं। नोंथांमोनहा जोबजासिम नायलांबाय था, नुबाय थालांगोन, देखायलांबाय थागोन नोंथांमोननो। बोरोग्रा नोंसोरनो साथामजों सासेल' जोबनो गैयै महान ब्रह्म इसोर जाफुंनानै थाखानायनि गेजेराव देग्लाय 1426 सन बांला बोसोर दाननि 12 मास 366 दिननि गेजेराव जाफुंनानै थाखानाय
सुद्ध हारि बुधबार बाराय सानजौफु बोथोरखौनो फुजानि गोथार बोथोर होननानै होनो गोनां होनांगौ नामाकरण खालामनानै दोनखानाय जियागुरि गामिनि एलपि स्कुलाव श्री आइ बिमा सरस्वतीनि नामै नामाकरण महान फुजायाव नै आफा कैलास अधिपति शिब आइ बिमा पार्वती नोंसोरो फैनानै बोर हो राहा हो उपाय हो शान्ति हो नै अनसुलि आइ आफा दिनैनि होनाय महान फुजायाव श्री आइ बिमा सरस्वतीखौ फुजानि अधिपति बानायनानै बेनावनो सर्ब दाय दस भुल गोरोन्थिखौ रायख' बाख' खालामनानै लानो साननायाव नै अनसुलि आइ बिमा नोङो बयनोबो बोर होनांगोन होननानै सारिख'ना कुन्दनि अर महराव रायथिनानै खुलुमसननानै बोर बिखुनाय जायो। मोजाङै खुगाखौ हगारसारनानै बुं खोनाबाय खुगाखौ हगारसारनानै बुं हमनै आइ आफा नोंसोरनो जेरावबो जेरैबो जाफुंनानै थाखानायनि गेजेराव सैथो त्रेता दापट हलि मोनब्रै जुगाव ऋग्वेद सामवेद यजुर्वेद अथर्व बेदनि गेजेरजों जाफुंनानै थाखानाय नोंसोरनो हौवा हिन्जावनि महरै पाप पुण्य गासैखौबो लानानै बे नेसायै सोरगो मैथो पाताल सारिख'ना बुहुमाव सानजा सोनाब सा खोला चतुर्मुखौ जानानै थाखानायनि गेजेराव रबि सम मंगल बुध बृहस्पति शुक्र शनि राहु केतु सातराय नवग्रह 12 राशि 15 तिथि 2 पक्ष 27 नक्षत्र इंद्र इंद्राणी वज्र वज्राणी अरुण वरुण वायु सान अखाफोर आफती अलम्बा याति कौति देवी जानानै जोंखौ फुं सानजौफु मोनाबिलि बोथोराव दैदेनगासिनो थायो जोंनिनो गोथार गेबें ब्रह्म गोहोनि बोरजों जोंखौ अननानै दैदेननायाव जोङो बयबो गाव गाव मावनांगौ दांनांगौ रायनांगौ आखल आखु नायनानै दिन्थिनांगौ जायो। नै अनसुला 9 जन ग्रहफोर नोंसोर 9 जन ग्रहखौ दिनैनि श्री आइ बिमा सरस्वतीनि महान फुजायाव हांख्राय बाख्राय नोंसिनावबो बोर बिखुनो सानदोङो नोंसोर 9 जन ग्रहनि बोर मोननानै जियागुरि गामिनि फरायसुला फरायसुलि गथ' गथायनि जिउआव थांनायाव फैनायाव लामायाव सामायाव मटर गारिजों सौग्राव सौसि जानो गोनां दायफोर नांनानै दङब्ला दिनैनि फुजाजों बयनिबो खाफालाव शान्ति राहा शान्ति उपाय शान्ति मंगलमय जाफुंसार हानायनि बोर होनांगोन होननानै अनसुलि आइ आफा 9 जन ग्रहफोर नोंसिनावबो रायथिनानै बोर बिखुनाय जायो। नै 9 जन ग्रहफोर नोंसोर 9 जन
ग्रहनि सोरनिबा देहायाव सोरनिबा जिउआव सोरनिबा खाफालाव गिलु बालु खैफोद आफोद जानो गोनां दायफोर नांनानै दङब्ला फरायनाय समाव फरायनो बानाय लिरनाय समाव लिरनो बानाय आवदिया बावदिया गाज्रि फोलावरिया गोसो नोंसोर नौजन ग्रहनि नोजोराव सोरनिबा जिउआव नांनानै दङब्ला नौजन ग्रहफोर नोंसोरो जेब्लायबो दिनैनि महान फुजाजों गासिबो खन्दन खालामनानै बयबो फरायसुला फरायसुलि गथ' गथाया सेथि थाखोनिफ्राय जिथि थाखोसिम फरायनाय लिरनाय जायफ्रा जेरैबायदि फराया मानो जायफ्रा जेरैबायदि लिरा मानो लिरनो फरायनो गोसो जानाय फरायनाय समाव फरायनो गोसो जानाय जेब्लायबो नोंसिनि गोथार ब्रह्म गोहोनि बोरजों जै जै मै मै देरहासार जाफुंनो हानायनि बोर होनांगोन होननानै नौजन ग्रहफोर नोंसिनावबो रायथिनानै बोर बिख'नाय जायो। नै अनसलि आइ बिमा सरस्वती नोंनि जथा ब्रह्म गोहोनि बोरजों जियागुरि गामिनि फरायसुला फरायसुलि गथ' गथाय मावनानै जाग्रा आबाद खेथि जायफ्रा जिथि थाखोआव फराया मानो फरायनाय लिरनायाव आवदिया बावदिया गाज्रि खैफोद आफोद फरायनो बानाय लिरनो बानाय बायदि मैया साननाय हनाय आवदिया गोसोखौ दिनैनि महान फुजाजों गासिबो खन्दन खालामनानै नोंनिनो बोरजों फरायनाय लिरनायाव फरायनो गोसो जानाय लिरनायाव लिरनो गोसो जानाय नोंनि बोरजों फरायफा माफा गोसोआव थि लानानै गावनि फरायनाय समाव जै जै बोरोग्रा हारिनि बोरोग्रा रोजाबगिरि बोरोग्रा नोंसोरनो साथामजों सासेल' जोबनो गैयै महान ब्रह्म इसोर जाफुंनानै थाखानायनि गेजेराव दिनैनि बोरोग्रा होनांगौ श्री श्री आइ बिमा सरस्वतीनि महान फुजायाव नै आफा इसोर आइ बिमा सरस्वती नोंसोर सानैखौ खुलुमै सिबियै नोंसिनि बोरजों बयबो फरायसुला फरायसुलिनि जिउआव सिमाङाव मोगथाङाव फरायनायाव लिरनायाव आसे फासे थानानै नुफा माफा सिमां मोगथां थानानै जेब्लायबो फोरोंनानै होनांगोन मावदिया गोसोखौ गोजानाव जायखारनानै फरायनाय लिरनायाव जेब्लायबो गोसो गोथौ जाफुंनो हानायनि बोर होनांगोन होननानै नै आफा इसोर आइ बिमा सरस्वती नोंसोर सानैनाव सानैखौना कुन्दनि अर महराव रायथिनानै बोर बिख'नाय जायो। दिनैनि श्री श्री आइ बिमा नोंनिनो नामै महान अमृत सुगन्धि प्रसाद मुराखौ नोंनो गथायनो साननायाव नोङो अरनाम ब्रह्म खुगाजों आजावनानै नै आफा इसोर आइ बिमा मा हाद्रि दांनिखो जादों।
Om सोरनिबा जिउआव गिलु बालु गाज्रि बिघ्न नांनानै दङब्ला Om Kusawanto Govinda Braha Porsotam Punna Samaisa Tilakangna Pasi Dotu. Om Kusawanto Govinda Braha Porsotam Punna Samaisa Tilakangna Pasi Dotu. Om Kusawanto Govinda Braha Porsotam Punna Samaisa Tilakangna Pasi Dotu. Om Kusawanto Govinda Braha Porsotam Punna Samaisa Tilakangna Pasi Dotu. Om Kusawanto Govinda Braha Porsotam Purna Samaisa Tilakangna Pasi Dotu. Om Kusawanto Govinda Braha Porsotam Purna Samaisa Tilakangna Pasi Dotu. Om Kusawanto Govinda Braha Porsotam Purna Samaisa Tilakangna Pasi Dotu. Om Kusawanto Govinda Braha Porsotam Purna Samaisa Tilakangna Pasi Dotu. Om Kusawanto Govinda Braha Porsotam Purna Samaisa Tilakangna Pasi Om जोंना फुजा जोब्बाय दाना जानाय लोंनाय सुरु जागासिनो दङ नायलांबाय थादो रायजोफ्रा सरस्वती फुजा जोब्बाय दा जोंना जानाय लोंनाय खालायदों जागासिनो दङ रायजो राजाफ्रा नायलांबाय थानो हासिगोन नैबेसोर रानग्राफोर संग्राफोर जागासिनो जाहाथे दंबावोलै नै मुरिबो